सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 51थि बोसोरारि थान्दै जखनथाया सानथामनि हाबाफारिजों 29 जानुवारि अदेबानि मैया जोबलांबाय। जोबथा साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लादोंमोन। बिथांजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय बोसोनगिरि खुंग्रा सरगियारि, आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल, क'क्राझार बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, तेजपुरनि एडिसि कबिता काकति, बरसला बियाबनि बारग' एमएलए सतीश बसुमतारिजों लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि, मेलेमजिबि आरो गोबां रायजो राजाफोरा बाहागो लादोंमोन। गुबुन फारसेथिं बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोङाव ओरैबादि बुङो। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 51थि जे थान्दै जखनथाइ खरामारियाव खुंनाय जादों आरो बेयाव रायजो राजानि जे बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लाखौ जेरैबायदि रायजो राजानि मोनसे फोथायनाय, मदद आरो आशीर्बाद सनितपुर जिल्लाया शक्तिशाली भाबै दिनैसिम बर' हारिखौ सिबिनायनि आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजानि जेंना जेंसि सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना देरहासार महरै खामानि मावनो हादों आरो बिनि नेरसोन महरै दिनै बाहागो लाफैनाय दिनै हाजार हाजार बर' रायजो राजायानो बिनि प्रमान। दा बेखायनो दिनैनि बे मेलनि गेजेरजों आद्रा थानाय जिखिनि सनितपुर जिल्लायाव रायजो जानाय फरेस्ट ओनसोलनि रायजो राजायानो होन, रेभिनिउ ओनसोलनि बर' हारि, बर' गामि बिथांमोननि जेंना जेंसियानो होन, बेखौ सुस्रांनायनि थाखाय एबसुआ खामानि मावगासिनो दङ गोख्रोङै। आरो बे बेलायाव बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गामि सोसननांगौ, गामि सोसननायनि गेजेरजों समस्ति दानांगौ आरो बे ओनसोलाव फरेस्टनि जे हा, बे हाखौ एन्टाइटेलमेन्टखौ रायजो राजानो जि मोनसे होनायनि जि हाबाफारि दासिम सनितपुर आरो बिश्वनाथ ढेकियाजुलिनिफ्राय लानानै गहपुर समस्तिसिम 9457 परियालनो होनाय जाबाय आरो बिनि गेजेराव ढेकियाजुलि समस्ति आरो गहपुर समस्तियानो हाइस्ट। आद्रा थानाय रायजो राजाफोराबो बेनि एन्टाइटेलमेन्टखौ मोनगोन। दिनै मानगोनां मन्त्रि अशोक सिंघाल बिथाङा बाहागो लाफैदों आरो जाय हा हुनि खामानि मावगासिनो दङ डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननि जानानै एडिसि बायदियाव बिथाङा बाहागो लाफैदों। बेनो मोनसे प्रमान जे प्रसासन आरो सरकारा बर' रायजो राजानि जिखिनि जेंना सुस्रांनायनि थाखाय बिथांमोना गोसो होनानै खामानि मावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि नारसिननाय प्रेसार बेनि थाखायसो सरकारा मावनो बाध्य जादों। दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि स्कुलाव टिचार होनांगौ, सिंगोल टिचार, जिर' टिचार स्कुलाव फोरोंगिरि टेट थिसननांगौ। इजिएस जि सेन्टारफ्राव फोरोंगिरि गैया, पस्ट क्रिएसन खालामनायनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद एबसुआ नारसिननाय बायदियै सरकारा पस्ट क्रिएसन खालामनो थाखाय दायित्व लादों। 6.3 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों एलपि, एमइ, हाइ स्कुल बर' मिडियामनि प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय जि दायित्व लानांगौ, बेनि थाखाय गिबि मन्थ्रिनो लाइजाम लिरनाय जादों आरो नैबे बाजेट सेसनाव बाजेट हमनायनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय जोङो दाबि होनाय जादों। रायजो राजानि गेजेराव रायलायनाया सोलियो जे बबे हाबगोन बबे हाबा। सनितपुर जिल्लानि सानजाहा, साहा, खोलाहा रेभिनिउ गामि थाबाय, फरेस्ट एफआरसि ओनसोल थाबाय। दा बेखौ लानानै जोंनि गेजेराव सावरायनाया सोलिबाय थायो, रायजो राजाफोरनि गेजेरावनो जा। दा बेखायनो जोंनि बाथ्राया स्पस्ट, जोंनि नाजानाया 100% गामि सोसननायनि थाखाय जोङो नाजादों आरो सरकारनि लेभेलाव, बाउन्डारि कमिसन लेभेलाव आरो लोगोसेनो जि आसाम केबिनेटनि एप्रुभेल नांगौ, राज्यपालनि नटिफिकेसननि गेजेरजों मोनसे आयेननि मर्यादा बेयो मोनो आरो बे प्रसेसआव टेकनिकेल, एडमिनिस्ट्रेटिभ आरो माब्लाबा पलिटिकेल उइलनि प्रयोजन जायो आरो बे पलिटिकेल उइलनि गोनांथि जि समाव नांगौ माब्लाबा बेयो खम जायोब्ला बेयो लेहेम जायो। दा बेखायनो जों बुंदों जे स्पिडि मेनाराव आखरे आखरे गामि सोसननाया जानांगौ, समस्ति दानाया जानांगौ आरो बिनि गेजेरजों बिटिआरनि जि दफा मावफुंनाया आबुङै रोखायै मावफुंजानांगौ। दा बेखायनो बिटिआर ओनसोलाव जिखिनि गामिया हाबगोन आरो बिटिआरनि बायजोआव थानाय आसामनि जिल्ला, आसामनि माखासे ओनसोलफोरा 6 सिडुलनि बायजोआव बर' कसारि काउन्सिल जागोन।
दा बबेया जागोन बबेया जाया दिनैनो जों रोखा बुंनो हाया दा बे मानसिफोरनि धारना गोबां साननाय हनाय सोलियो बेखौ जोङो बुंनानैथ' बन्द' खालामनो हाया खिन्थु जोंनि इन्ट्रेस्टआ जाबाय जे 100% गामि सोनायाव एबसुआ खामानि मावदों मोनसे समाव रोखा जागोन जे बबे ओनसोला माने कमप्लिट हाबजोबगोन कन्टिगुवास जागोन आरो बबे ओनसोला टेक्निकेल स्ट्रेटेजिक आरो कन्टिगुवास आरो नन कन्टिगुवासनि मोनसे प्रब्लेमाव माने बेयो बर' कसारि काउन्सिलाव हाबहैगोन बे मोनसे समावसो बेखौ रोखायै बुंनो हागोन दा बेखायनो एसे धैर्य हमनानै नेनांगोन जोङो आसाबादि रायजो राजायाबो आसाबादि आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव दावराव दावसि जोंनि गेजेराव जेंना जेंसि जानाङा जों खौसेयै गसंनानै जेसेबां हायो एकर्डनि दफा मावफुंनायनि थाखाय जोङो गोसो होनानै खामानि मावनांगोन गोजोन्थों